হ্যাঁ কোন আছিল এই মিজিং বড় মোৰ ভতিজা ল'ৰা তাৰপিছত আপুনি কি কৰিলে তাৰপিছত মই পুনৰ কি কৰিলোঁ মই তাৰমানে টৰ্চটো মাৰি ফেলে मोनसे दुखुनांथाव जाथाय नै दाखालि बावैसो नोंथांमोना निस्सय नैबे निउसखौ नुदों जे सासे सिख्ला लाइमोन जे बाक्सानि बागानपारा खेरुवा होननाय गामियावहाय गोथै सह मोननाय जादोंमोन आरो बेयाव सन्देह खालामनाय जादोंमोन बिथांजोनि जे गोसो थोनायानो बेफोरबायसा माने बुथारनानै गालांदों होननानै थिग आरो दिनैहाय जायबा बिनि मोजां मोननाय जायखौ बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन बेबो बिथाङा नैबे बुहुमाव गैलिया गोबां दुखुनांथाव जाथाय आरो बै जाथायाहाय माबोरै जामारखो जे बिथांखौ सोरबा बुथारना गालांखो ना हारसिंनो थैखो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन बा मिथिना लागोन बिथांनि बिबथैया फारि फारि फोरमायलांदों बै जाथाया माबोरै जामारनाय आरो मानि थाखाय जानाय भिडिअखौ जोबजासिम नाय नङाब्ला जेबो बुजिनाय नङा भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला बिथांनि बिबथैया मा फोरमायखो ঘটনাটো এনেকুৱা মই তাৰমানে দুটা অলপ কম আছিল 1-2 মিনিটমান কম আছিল এই সময়ত মোৰ পেচাব লাগি ফেলে মই তাৰমানে পেচাব কৰিব আহিম বুলি টৰ্চ মাৰি দিলোঁ কিন্তু এই বাৰান্দাত দক্ষিণৰ বাৰান্দাত তেখেতে তাৰমানে কি হৈ আছে খৈৰা দি আছে কোন আছিল দেখা পালোঁ হা কোন আছিল এই মিজিং বড়ো মোৰ ভতিজা ল'ৰা তাৰপিছত আপুনি কি কৰিলে তাৰপিছত মই পুনৰ কি কৰিলোঁ মই তাৰমানে টৰ্চটো মাৰি ফেলে চাই মই পিছাই ফেলে আৰু পুনৰ তাৰমানে বিচনাত গ'লোঁ আৰু বহি থাকলোঁ আৰু সকলোকে মই ফোন কৰিলোঁ ফোন কৰি ৰাইজৰ মানে আহি ফেলে এতিয়া ছাৰকো মাতলাক চালে এতিয়া এইখিনি কামটো কৰি থৈছে আৰক্ষী আহিছিল আমি একো গম পোৱা নাই আমি বিচাৰ কৰিহে আছিলোঁ আমি ৰাইজক লৈ ফেলে যিহেতু মই তেখেতৰ কিবা খুৰা আছিল তেওঁ আগতে কোনো দিনে দেখা নাই দেখা পালেতো আমি কিবা এটা কৰিলোঁ হয় এই ঘটনাটো আমাৰ ভাল পোৱাই যিহেতু যিটো ছোৱালী ভাল পাইছিল তেখেতে এই ভাল পোৱাৰ মাজতে কিবা এটা হৈছে তেওঁলোকৰ তেওঁ নিজে তাৰমানে হত্যা কৰিছে নহ'লেতো এনেকৈ নহয় নিজে হত্যা কৰিছে बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै मोनबाय बुजिनानै मोनबाय जे बिथांनि बिबथैयाहाय मा फोरमायखो बिथांनि बिबथैया जे फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा गावनो गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै बिबथैयाहाय फोरमायदों बेराफारसेथिं नैबे सोंथिया बेसो जे मोजां मोनलायनायाव जे बेफोरबायसा जे जिउ खोमालायनाय बा जिउ गावखौनो फोजोबना लानाय बेफोरबायसा बे मोनसे जुदि प्रब्लेमफोर जायोबा बे मोनसे सलुसन जानो हाया आरो बियो सलुसन नंखाया बियो मोनसे गावनि गोरोन्थि बायसासो जाहैबाय जे जाथाया माने गोबां दुखुनांथाव नैबे जाथायफोराहाय जे जोंनि समाजाव खनले जाफ्लेबाय थानायखौ जों खौरांनि गेजेरजों आरो मोनबाय थानायखौ जों बा ससियेल मिडियानि गेजेरजों मोनबाय थायो दा माने सैथोआ मामोन जे सिख्लाखौ बिथाङानो बुथारमारदोंमोन ना माबोरै जामारनाय बेनि सोमोन्दै दासिमहालागै जेबो मिथिनाय जायासै जे बिथाङाबो जे गावनि जिउखौ फोजोबना लाबाय माने बिथांनि बिबथैया बुंनाय बायसाफ्राथ' गावनो जिउखौ फोजोबना लादों होनना बुंदों खिन्थु बेनि आन्दोआवहाय मा बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम जे मानो हायो जाहाथे गासैबो बे भिडिअखौ मिथिनानै लानो हायो मा बुंबावनो नैबे थासारिया गोबां गाज्रिनि सायाव गाज्रि जाबाय दं नैबे दिनावहाय नेक्स्ट आपडेटनि सायाव फिन लोगो मोनलायसिगोन चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला गोदान भिडिअ मोननाय बायसा